बेखौ आं दसे खोबनानै दोनबावनोसै बेखौ Hi guys, welcome back to my channel. Mumtanaza channel आं दिनै बयखौबो बरायहरनो जाबाय स' आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअ इन्ट्रेस्टेड बा नायलांदो आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ स' आं दिनैहाय मानदेजों अमा बेदरजों संगोन मानदेजों अमा बेदरखौहाय आङो गासिबो सुनानै मानानै लाखाजोबबाय बियो मानदे सोरबानि गामियावहाय बेखौ मानदेबो होना जानो हागौ जोंनि जायगायावहाय मानदे होनो स' नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय सोरनि गामियावहाय मा नाम होनो बेखौ दिनै आं अमा बेदरजों संगोन स' आङो अमा बेदरखौबो सुनानै लाबाय नैबे सामब्राम ओमफ्राय नैबे जिरा मस्लाखौबो आं देनानै लाखाबाय दा आङो स्टार्ट खालामनोसै संनायखौ स' नोंथांमोनहाबो नायलांदो सोरबा मानदेखौहाय जाफेराखैबो जानो हागौ अमा बेदरजों बांसिन मानसिफ्रा भाजा जायो मानदेखौ दिनैहाय अमा बेदरजों संनायनानै जानायसै माबायदि जायो मानदेया गोथाव जायो ना माबायदि जायो आंबो जाफेरनायाखै दिनैसो फार्स्ट टाइम संगोन आङो माबायदि जायो साराया दुंबाय आं दा सारायावहाय थावखौ होनोसै साराया आंना दुंबाय दा आं बेयावहाय मा होनो सामब्रामखौ होनोसै ओमफ्राय मस्लाखौ एसे होगोन सामब्रामखौ आं बांद्राय खामहोआ दा अमा बेदर एवनायाव सामब्रामा खामखागोन दा अमा बेदरखौ होनोसै आङो अमा बेदरखौ आं मोजां एवनानै लागोन फोमोनखागोन आं अमा बेदरखौ ना मानदेयाथ' गोरलैखा मोननो दा आं बेखौ खोबनानै दोननोसै जाहाथे बेनि मेजेमा गासिबो गजोबो आं दा बेखौ बोखारनानै नायनोसै गावनि मेजेमा गबाय आं दा बेवहाय संख्रि होनोसै हालदै होनोसै आं बेखौ एरथ'आ आं दा बेखौ खोबनानैल' दोनथ'गोन आं बेखौ बोखारनानै नायनोसै जा मेजेम गबाय नै खामफ्राम जाबाय आरे बेयावहाय आङो देनाय मस्लाखौ होनोसै आं एकदम ओंख्रिखौ मस्ला बरा नङाबानो जानोनो सुखुवा ओंखायनो आं जा मस्ला होखायो ओंखाम ओंख्रिफ्राव ओरैबायदि पारफेक्टल' नुखाबाय आं दा बेखौ मस्लाखौ आं होजोबखानानै दोननोसै दा आं बेखौ खोबनानै दोननोसै बे मस्लाया गासिबो बे बेदराव रानथाबनानै हाबजोबनायनि आं दा बेखौ बोखारनानै नायनोसै नै मस्लायाबो खामबाय रानथाबबाय दैया आं दा बेवहाय मोनजासे दैखौ होनानै लानोसै होमबासो आङो मानदेखौ होगोन मानोना अमा बेदरा मोनखानांगौ नङाबा मानदेया इजिखा मोननो आं खुरैसे दै होबाय बेनो थोसिगोन बेजोंनो मोनसिगोन दहायबो एसे दै होखादों नालाय
दा आं बेखौहाय दै रानजासे खोबनानै दोननोसै मान्देजों आरो एवबावनांगौखाय आं बांद्राय बुरजा दै होआखै एसेल' दै होबाय दा आं बेखौ खोबनानै दोननोसै आं दा बेखौ बोखारनानै नायनोसै माबायदि जाखो दैया रानखो ना माखो दैया ओरैबायदि मोजां रानबाय नै ओरैबायदि मोनखाबाय बेदरा जाथाव जाखाबाय दा आं बेयावहाय मान्देखौ होनोसै आं दा बेखौ मोजाङै मोजाङैहाय मिक्स खालामनोसै दा आं बेखौ खोबनानै दोननोसै रेबनायनि थाखाय नङाबा मान्देया रेबनाय नङा खोबाबा दा आं बेखौहाय ल' फ्लेमावहाय आङो खोबनानै दोननोसै रेबनायनि थाखाय आं बेखौ बोखारनानै नायनोसै रेबदोंना रेबाखै ओरैबायदि मोजां रेबजोब्बाय नै बियोखौहाय दसे थाबावबानो बियो मोजां रेबबावसिगोन दा आं बेखौ दसे खोबनानै दोनबावगोन बेखौ आं दसे खोबनानै दोनबावनोसै बेखौ आं दा बेखौ बोखारनानै नायबाय वाव फाइनालि बियो मोनबायानो जा बरिया मोजां जाखाबाय आं दा बेखौहाय टेस्ट खालामनानै नायनायसै माबायदि जागोन ओरैबायदि गोथावखा माने दिनैसो आं संफेरदों थेवबाबो ओरैबायदि गोथाव जाखादों मानो आं मिथियामोन मान्देजों अमा बेदरजोंबो जाजायो होननानै थेवबाबो आं दिनै ट्राइ खालामनानै संनायदों ओरैबायदि गोथाव जादों स' नोंथांमोनहाबो जानायनाय न'आवहाय बेखौहाय जा गोथाव जाखायो दस्रा ओंख्रिनिफ्राय बेयो फ्राइया साबसिन गोथाव जाबावबाय स' नोंथांमोनहा आंथ' नुनायाव नोगोर मोजां मोनदों स' नोंथांमोनहा नुनायाव माबायदि मोनखो मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय बाय आंखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन